खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना गासैबो मिथिगौ साउथ इन्डियायाव दिनै मास मोननै सिगां एसे दावराव दावसि जादोंमोन आरो बिनि थाखायनो गासैबो आसाम बिहार जेसेबां बाहेरनि मानसिफोर फैनानै बे जायगायाव थाफैदोंमोन बिथांमोना प्राय 80% मानसियानो गावनि गावनि न'आव माने रिटार्न थांफिनदोंमोन। नाथाय दा नुनो मोननाय बायदि मास मोननैयानो जाफैबाय आरो लोगोसे आरोबाव बुंफैजोबफिनबाय आसामनि बिहारनि गुबुन गुबुन रायजोनि मानसिफोरा तामिलनाडु केरेला बेंगलर बिखेखे बे मोनथाम स्टेटआवनो बांसिन फैयो मानसिफोरा मानोना बेयाव माने एसे खामानि मावनायनिनो एसे माने गोबां फैसा मोननायनि राहा दं, बेयाव गोबां कम्पानि दं, गोबां माने खामानिनि कुनु माने अभाब गैयै आरो बिनि थाखायनो जोङो आसामनि बा बिहारफोरनि बेबायदि एसे गोरिब रायजोनि सुबुंफोरा फैनो गोनां बाध्य जालाङो। मानोना आसामावबो कम्पानि दं, गैया नङा, नाथाय 6-7 हाजारजों जेबो माने जाया जोंनिया। आरो नाथाय नोंथांमोना गासैबो मिथिगौ तामिलनाडुफोराव फैबाथाय 20निफ्राय 25-30 सुबुंफोरा माने खामायनो हायो मास मोनसेयाव 30,000 आरो बिनिखायनो इयाव फैनानै थाफैयो। मानोना 5,000 6,000 खरसा खालामनानैबाबो 20,000 बा सोरबा 15,000 बिदि न'आव पठायहरनो हागौ। नाथाय आं भिडिअखौ बानायनाय उद्देश्यआ बेनोदि बाहेराव फैदोंबाथाय एसे माने गोसोखौ गोरा जानानै फैनांगौ। मानोना फिसा फेनला घटना बा गुबुननि भिडिअफोर नायनानै भाइरेल भिडिअफोर नायनानै थांलाय फैलाय नोंथांमोना मिथिगौ बेसेबां खरसा जायो जोङो आसामनिफ्राय थांलाय फैलाय खालामनायावनो। आरो बिदिनो बेसेबां मानसि थांदो माने आं मास मोननै सिगां भिडिअबो बानायदोंमोन, नाथाय गोबां आसामनि नोंथांमोननि गेजेरावनो सोरबाफोर माने कमेन्टस हरदो नोंथाङा रिक्स लागोन नामा मानसिफोर थाबा, मानो नोंथाङा फैनाङा होननानै खिन्थादो बा मानो आरो लेंहरफिनदो, बेबायदि गोबां रोखोमनि सुबुंफोरा गोबां रोखोमनि माने कमेन्टस हरदो आरो आं बिनिखायनो नोंथांमोननो आरो एगेन खोन्थाफिननो हमदो। भिडिअ खालामनाय खालामै बेफोरो एकदम फिसा खोन्था, नाथाय बे उदैयासो मानसिनि मेन खोथा, अभाबा मानसिनि मेन खोथा। जेब्लासिम जोंनि बड'लेण्ड सरकार बा आसाम सरकारा जोंनि आसामनि सेंग्रा सिख्लाफोरनो बेबायदि खामानिनि जेबो माने राहा होनो हाया, अब्लासिम बेबायदि सुबुंफोरा बाहेरनि रायजोफोराव फैनानै खामानि मावनो गोनां बाध्यथार। मानोना बयनिबो न'खर बयनिबो माने अपरचुनिटिफोरा सेम नङा, बयनाबो बेलेग बेलेग प्रब्लेम दं आरो बिनि थाखायनो जोङो फैनो लागा बाध्य जालाङो बाहेरा देशआव। आरो जायखिजाया जि मोनो गरनैसे बेखौनो जोङो न'आव पठायनानै जोङो गोजोननाय मोनो। आरो गतिके बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावगार आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोननि अननायखौ आं मिथिगौ एसे बहर गोजोन्थों।